आं BTC खौ बासायनो BTC नि रायजोखौ बासायनो थाखायसो आङो दिनै BPF नि दोलोनि जानानै आं खामानि मावगासिनो दं। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि JB चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा नैबे दसे सम नैबे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रो लोगोफोर। जोंहा नैबे बिक्रम दैमारि सारा मा बुंदों। दा नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रो, अब्ला बिनि उनाव सावरायगोन लोगोफोर। दा जोंहा नैबे बिक्रम दैमारिया मा बुंदों खोनासंनानै लाग्रोबानो जाबाय। बिनि फिननायखौ आं ओरैबायदि होगोन। आङो सासे गावथ' बुंना लानो मोनामोन। आं सासे जुदि सार्थफरमोनब्ला, थाखा फैसाजों खामानि दामानिजों मुखुब जानानै थाग्रा मानसिब्ला, आं मानगोनां प्रमद बर' बिथांनि गभर्नमेन्टआव थाहैनानैनो आङो थिखा मावनो हाया होमबा? आं फैसा होना मावनो हाया होमबा? आं मानो मावाखै? मानगोनां प्रमद बर' बिथांनिफ्राय मोननाय खामानि दामानिखौ दिनै आं मानो मावाखै? बा आं मानो UPPL आव जयेन जानायनि गुबुन थिखादारफोरा जेरै थांनानै खामानि मावबाय, थिखा मावबाय, सोरबा बिल्डिं लुबाय, नङा होमबा? आं मानो खामाखै? आं मानो मावाखै? आंबोथ' हायो। आं सार्थफर नङा। खामानिया उनावबाबो जागोन। आं BTC खौ बासायनो BTC नि रायजोखौ बासायनो थाखायसो आङो दिनै BPF नि दोलोनि जानानै आं खामानि मावगासिनो दं। बारा मावाखै, एसे मावदों आरो एसेल' मावदों। 10-20% हानायमानिखौ मावदों। दा आरो एकर्ड जाबाय नालाय, 5 बोसोर एकर्ड जाबाय। 5 बोसोर बिसोरनो होनांगौ, सरकारखौनो होनांगौ। आंनि मिथिनायाव जाय दोलोआ, जाय आफादा एग्रिमेन्ट खालामो, बे आफादनो 5 बोसोरनि मावनांगौनि पिरियडखौ होनाय जायो। सेन्ट्रेल आरो स्टेटआ बिथांमोनखौ जेबो इन्टारफाय खालामा। बिसोरो सालायनायनि मोनसे मोन्थायखौ होयो। बेबायदिनो स्टेट आरो सेन्ट्रेला होबाय, 5 बोसोर जानोसै। जों मिथिखानानैबो जों नाजाबायब्रा। जोङो 5 बोसोर बिसोरनो होथारनांगौ होननानै BPFआ नाजायालासिनो थागोनबा थायाना। जों बिनि एक्सपिरियेन्सखौ आरो डिफारेन्सखौ जों नुबोदों आरो खोनाबोदों, फरायबोना मोनबोदों जे 5 बोसोर बिसोरनो सरकार खुंनो होनांगौ, जायहा दिनै एकर्ड खालामदों। दा जोबनोसै, बिनि उनाव जोंनि नेतृत्वआ आलादा जागोन बा आंनिबो नेतृत्वआ आलादा जागोन फैबाय थानायाव। जोंहा दायो नैबे बिक्रम दैमारि बिथाङा बुंदों, नङा होमबा लोगोफोर? दा जोंहा बे बिथाङा बुंदों जाहैबाय, जोंहा BTC खौ बासायनो थाखायसो दिनैहाय रायजो राजानि खामानि मावदों बा BPF आव थानानै खामानि मावदों होनदों, नङा होमबा लोगोफोर? आरो गाव UPPL आव मानो थाङाखै, बा UPPL आव मानो जयेन जायाखै, बा UPPL सरकारनिफ्राय मानो गाव ठेकेदार जानानै दिनै मानो खामानि मावाखै, दा बेखौ बुंदों लोगोफोर। गोबांथार खोथा बुंदों। दा नोंथांमोनाबो नुनो मोनखाबाय बे आंनि भिडिअनि गेजेरजों। दायो बिथाङा बुंदों जाहैबाय, गावबो गोसो जायोबा बा मावनो गोसोबा गावबो रां होनानै मावनो हायो जाहैबाय। UPPL सरकारावहाय थांनानै जुदि मावहैयोब्ला रां होनानै मावनो हायो जाहैबाय बिथाङाबो। दा माखासे गोबांथार थिखादारफ्रा जेरै थांदों UPPL सरकाराव थांनानै खामानि मावहैदों। दा थिग गावबो बेबायदि हायो जाहैबाय। गाव जुदि गोसोब्ला रां होनानै गावबो थिखादार जाहैनो हायो जाहैबाय। दा नाथाय बेबायदिखौ सानाखै जाहैदों जोंहा नैबे बिक्रम सारा। दा गाव बुंना होदों मिडियाफोरनि गेजेरावहाय। दा बे बिथाङा बुंदों जाहैबाय, जोंहा BTC खौ बा BTC नि रायजो राजाखौ बासायनो थाखायसो दिनैहाय नैबे दिनै BPF आव थानाय रायजो राजानि खामानि मावगासिनो दं होनदों लोगोफोर, नङा होमबा? आरो बारा मावाखै, दासिमाव मथा मथि 20% बा 30% बेफोरबायदिल' खामानि मावदों जाहैबाय। एबाराव नैबे जोंहा 2025 BTC इलेक्सन फैगासिनो। दा बेवहायथ' बिथाङा गावनि बुंनाय बायदि बे 20%ल' दा खामानि मावदों होननायखौ जुदि नायोब्ला, नङा होमबा लोगोफोर? दा जोङो BTC इलेक्सनावहाय 100% जुदि खामानि मावोब्ला, जोंहा दिनै BTC आव BPFआनो सरकार फैसिगोन बायदिखौ जों नुहुरो, नङा होमबा लोगोफोर? दा 20% जुदि खामानि मावनो जुदि एथ' स्पिड दिनै BPFनि माखासे केडार्सफोर बा BPFनि जानानै माखासे पाब्लिकफ्रा गोबांथार जोङो जोङो हानजा हानजा मिटिं खुंनाय बा मेल मिथिङाव जों नुनो मोनगासिनो, नङा होमबा लोगोफोर? BPFनिखौहाय दा जुदि बे बिक्रम दैमारिमोन बायदिया जुदि 180-90 बेफोरबायदि खामानि मावनांगौब्ला, बे पार्सेन्टाव जुदि खामानि मावनांगौब्ला, दिनै BTC आव BPFआनो सरकार फैफिनगोन, नङा होमबा लोगोफोर? बेनि बुंनाय बायदिबा। दा दिनै आं बेखौनो बुजिनो मोन्दों, जोंहा नैबे बिक्रम दैमारि सारा जुदि 2025
BTC इलेक्सन जानो गोनां बेवहाय जुदि जोंहा 20%आव थायालासिनो 20% 30%ल' बेफोरबायदि खामानि मावालासिनो जोंहा नैबे 2025 BTC इलेक्सनाव जोंहा फुरा स्पिडै खामानि मावनांगौ 90-100आव पारसेन्टआव थानानै खामानि मावनांगौ मानोना जोंहा रायजो राजाया दिनै बिपिएफखौ अनसायफिनगोन जोंहा नैबे BTC इलेक्सनाव दा सारखौ आं बेनिखायनो खावलायबाय नैबे आंनि जेबे चेनेलनि गेजेरजोंहाय सारा 20%आवल' थानानै खामानि मावनाङा जोंहा नैबे 2025आव हागौमानि खामानि मावनांगौ 90-100%आवहाय फुरा स्पिडआव खामानि मावनांगौ सार नोंथां दा बेनिखायनो जोङो नोंथांमोना मा सानो नैबे बिक्रम दैमारि सारनि बुंनायावहाय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो लोगोफोर दा नोंथांमोना खोनाखाबाय बा नुखाबाय आंनि बे भिडिअनि गेजेरजों जोंहा बिक्रम सार बिथाङा मा बुंदों नङा होमबा लोगोफोर दा दिनै भिडिअ लाबोनाय बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर दा बेखिनियानो लोगोफोर बाय बाय।